नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफोरा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। बे समाव माजबाद हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आरडि मशन पिक्चार आरो अर्गें मशन पिक्चाराव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम आरो मोसा बर' सावथुनखौ फैगौ 7 अक्ट'बर 2023 आरो 8 अक्ट'बर 2023 खालारखालि माजबाद हालामनि सिङाव थानाय लामाबारि तिनिआलि हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव दिन्थिफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बेखायनो माजबाद हालामनि बर' सावथुन मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैथों होननानै खावलायहरदों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि कपिल दैमारि। गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे बाथ्रा फोसावनो होननानै लाबोनाय जादों। जोंहा फैबाय थानाय अक्ट'बर दाननि 7 आरो 8 खालारखालि आरडि मशन पिक्चार आरो अर्गें मशन पिक्चारजों दिहुनजानाय गोदानै बर' सावथुन जांख्रिथायनि थैसाम आरो मोसा बे बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय माजबाद हालामनि सिङाव थानाय लामाबारि तिनिआलि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जों दिन्थिफुंनो थाखाय थागथियारि खालामदों। बेनिखायनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे बर' सावथुन दिन्थिफुंनायाव बाहागो लाफैगोन बा अनसायफैगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय। गोजोन्थों। जों बे लामायाव आगान होदों, अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।